खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोरखौ नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों सेथियाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा माखासे बाथ्रा फोसावदों। बोथोर बिगियान बिफानजों फोसावजानाय दुंहाव बोथोरनि सांग्रांथिखौ नोजोर होनानै गासै जिल्ला बेंगिरिफोरखौ सांग्रां थानो आरो बोथोरनि थासारि बायदियै फरायसालिनि समफोरखौ थि खालामनो फोसावदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। नैथि रादाबाव दङ धुबुरी जिल्ला खुंथाया गोनांथार फोसावथाय फोसावदों। हारियारि दाङाबाजिनि हुमखि हिंसायारि दिन्थिफुंनाय आरो बायदि जाहोनाव धुबुरी पुलिस थानानि सिङाव थानाय ओनसोलफोराव रायजो राजानि गोजोन आरो थासारिखौ लाखिनो जिल्ला खुंथायनि गोनांथार फोसावथाय। धुबुरी टाउन ओनसोलनि सिङाव थानाय गासैबो गलाफोर आरो हाथाइ फसंथानफोरा जिल्ला खुंथायनि उननि फोसावथाय होजासिम बन्द थागोन होनना फोसावदों धुबुरी जिल्ला खुंथाया। धुबुरी नोगोर ओनसोलाव दिन्थिफुंनाय मेल हान्जा सुरनाय एबा बेबायदि हाबाफारिफोरनि थाखाय जायखिजाया रायजोआरि थावनि लामाफोर एबा लामाफोराव साबा एबा बिनि बांसिन सुबुंफोरनि जुथुमनायखौ बन्द खालामनाय जादों। मख'नो गोनांदि फाहामथाय फसंथानफोर सोलोंथायारि फसंथानफोर SDRF आरो हरखाब सिबिथायफोर पुलिस APDCL मावख'गिरिफोर रौनिया गुबुन पार्लियामेन्टारि फर्सफोर आरो गाहाय सागान होजानाय एबा गनायथि होजानाय मावख'गिरिफोरजों जुनियायै गनायथि होजानाय आरो रेहाय होजानाय सुबुंफोराल' हरखाब सिबिथायफोराल' आरजाथाव महरै खामानि मावनो हागोन होनना धुबुरी जिल्ला खुंथाया फोसावबाय। थामथि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। डिमा हासावनि 26 बोसोर बैसोनि रश्मिता हजायखौ गोमादों होनना खौरां मोननाय जादोंमोन नाथाय दिनै बिथांनि गोथै देहाखौ मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि रश्मिता हजाया थांनाय 5 जुनाव दिल्लीयाव रेलवे बिफाननि आनजाद होनो थांदोंमोन। बेनिफ्रायनो बिथाङा न'सिम गिदिंना फैफिनाखैमोन। नाथाय दिनै डिमा हासाव जिल्लानि रश्मिता हजाय मुंनि हिनजावसाखौ पाउरी गढ़वाल डिस्ट्रिक्ट उत्तराखन्डआव गोथै देहाखौ मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दङ कक्राझारनि गसाइगावआव मोनसे मुगैथाव जाथाय सोमजिदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव गामियाव सासे उन्दै हिनजावसाखौ 3 बिदा फंबाया हानजायै जिनाहारि खालामदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया थांनाय 7 जुन खालि बुधबारनि फुङाव जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला हिनजावसानि बिमाया गसाइगाव पुलिस थानायाव FIR होदोंमोन आरो बिनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ 3 दायनिगिरि जाकिर हुसेन 19 बोसोर बैसोनि गसाइगाव महकुमानि जयमा नं 2 नि थागिबि आलम आली 19 बोसोर आरो भादागुरिनि थागिबि आमिर हुसेनखौ पुलिसआ खाबाय होनना खौरां मोननाय जादों। बाथि रादाबाव दङ फैगौ 15 जुन खालारखालि कक्राझारनि प्रगति भवननि लांगोनायाव रुपनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखा गायसनगोन। माहारियारि सिबिसुला रुपनाथ ब्रह्म बिथांनि 124थि जोनोम सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै औवाबारिनि मांखरसालि बेखेवनाय आरो कक्राझार प्रगति भवननि लांगोनायाव मुसुखा गायसननाय हाबाफारिजों लोगोसे सावराय जथुमा खुंफुंनो लाहार फाहार खालामनायखौ खौरां मोननाय जादों। 6थि रादाबाव दङ सिलचर जिल्लानि काछार पुलिसआ सेबनानै 45 कौटि रां बेसेननि 1.5 लाख युवा टेब्लेट हमनो हादों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला गंसे ट्राकआव सांग्रां गेसनि टेंकि सिङाव सोनानै लाबोनाय समाव याबा टेब्लेटखौ हमनो हादों। टेब्लेट लाबोनायजों लोब्बा थानाय दायाव 4 सुबुंखौ काछार पुलिसआ हमबाय होनना खौरां मोननाय जादों।
स्निथि रादाबाव दङ आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमानि उलुबारियाव खुंफुंनाय अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपआव बादायलायनायाव चिरां जिल्ला स्पर्ट एस'सिएशननि गेलेगिरिया सासे गल्ड मेडेल, साथाम ब्रन्ज मेडेल आरो सासे सिलभार मेडेल मोननानै गोग्गानाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि फुंबिलि बसुमतारिया गल्ड मेडेल आरो फैलाव बसुमतारिया सिलभार मेडेल, जुनियर बसुमतारिया ब्रन्जनि मेडेल आरो देरहासार बसुमतारिया ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।